खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 7 आसिन 1431 मायथाइ एबा 24 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि सुबुंफोरा माखासे देहायारि खामानि मावनांगौ। बेयो सावस्रिखौ मोजां लाखियो। दिनैनि साना नोंथांनि थांखिफोराव खामानि मावनायनि सान। नोंथाङा सहरनि बायजोआव सोरजोंबा दावबायनो खाबु मोननो हागौ। नोंथांनि खामानिया बाख्नायजागोन। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरा दिनै गावखौ सांग्रां लाखिनानै थाजिम मोनगोन। गलादारफोरा दिनै मोजां मुलाम्फा जानो हागौ। नखरारि सासे गेदेरनि बोसोनआ नोंथांखौ नखरारि जेंनाफोरनिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। बबेबा मोनसे जिनिसनि थाखाय बायनाया नोंथांखौ गुबुन नोगोरावबो लांनो हागौ। मिथुन राशि। आथिखालाव मिथुन राशिनि साखाथिनि सोरबा सासेनि सावस्रिया गोख्रैयै साबसिन जानो हागौ। नोंथाङा जाय साख्रिनि थाखाय आर'जलाइ होदों बेखौ थाबैनो मोननो हागोन। दिनै नोंथांनाव मावख'नि गासैबो जेथोगोनां आयदाफोरखौ सुस्रांनो सम मोनगोन। माखासे सुबुंफोरा गावसोरनि लोगोफोर आरो बाहागिफोरजों मोजां सम हगारनो हागौ। सांग्रांथि लायाब्ला दावबायनाय समाव सावस्रिया गाज्रि जानो हागौ। कर्क राशि। आथिखालाव सुबुंफोरा मोजां साननायखौ नाजावनानै सावस्रिनि बेलायाव मुलाम्फा जानो हागौ। मोनसे गोरोबथानि महराव रांआ नोंथांनिसिम फैनो हागौ। माखासे बाहागिफोरखौ लोगो हमनायनि जाथावना दं। गोलाव जानथायनि दावबायनायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। बांद्राय थाव गोनां आदार जानायनिफ्राय गोजानाव था। सिंह राशि। बे सानाव गावखौ सांग्रां लाखि। माखासे सुबुंफोरा आर्जिनायखौ बांहोनो थाखाय गोदान खाबु मोननो हागौ। दिनैनि साना गोलाव दावबायनायनि सान नङा। बे राशिनि माखासे सुबुंफोरा हानजायारि मावथांखिफोराव गोब्राब खामानि मावनांगौनि गोनांथि दं। जेब्लानो नोंथाङा जेंनाफोरनि सायाव रायज्लायगोन, नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन। गावनि मोजां मोनग्राजों रंजाथाव सम बारहोनायनि जाथावना दं। कन्या राशि। दिनै रांनि बेलायाव रोंग'साफोरनि बोसोनआ कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों दावबायनो सानथांखि लानो हायो। बेनिखायनो गोसो गुदुं समनि थाखाय साखाफारा जा। खाफाल गोनांफोरा बै गोरोबथाखौ मोननो हागौ जायखौ नोंथाङा नेगासिनो दंमोन। जोथोन लानाया रमान्टिक सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। फालांगियारिफोरा गावसोरनि खरसानि सायाव सांग्रां जानांगौ। तुला राशि। नोंथांनि रोंग'थिआ नोंथांखौ नोंथांनि बेंखनआव सिनायथि होगोन। मोनसे गोलाव ड्राइभआ नोंथांनि मुडखौ साबसिन खालामनो हागौ। मोजां मोनलायनायनि बेलायाव जायखिजाया गोरोन्थि बुजिलायनायखौ सुस्रांनाया नोंथांनि थाखाय जोबोद गोब्राब जागोन। वृश्चिक राशि। गावसोरनि खामायनायखौ बांहोनायाव गोसो होनानै मोजां मुलाम्फा मोननो हागोन। दावबायनाया जाथावना। दिनै मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव लोगो हमनो थाखाय सम नागिरनाया गोब्राब जानो हागौ। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय ब्याम खालामनो थाखाय दिनैनि साना गाहाम जागोन। रांनि बेलायाव लेनदेनफोरा दिनै मोजां रिटार्न मोननो हागौ। नोंथांनि रोंग'थिआ नोंथांखौ मोनसे गिदिर गोरोबथा खालामनो थाखाय देरहागोन। सोरबा सासेनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। मकर राशि। आथिखालाव मकर राशिया मोजां खामायनायनि खाबु मोननो हागौ, जायनि आबुं मुलाम्फा लानांगौ। नोंथांनि रोंग'थि आरो रोंग'थिआ बयनिख्रुइबो गोब्राबसिन हाबाफोरखौबो गोरलै खालामगोन। नखरारि नांलायनायफोरनिफ्राय गोजानाव थानाया नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। सासे उन्दै समनि लोगोजों लोगो मोनलायनायनि जाथावना दं। कुम्भ राशि। आथिखालाव कुम्भ राशिनि लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जानो हागौ। मोनसे मोजां बाजेट बानायनानै नोंहा रांजों सोमोन्दो थानाय बारा जेंना जानाय नङा। फालांगियारिफोरा माबा मोनसे गोदान जागायनो थाखाय दिनैखौ सायख'नो हायो। दिनै गावनि जिउ लोगोरिजों बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरा नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। दिनै हाखु-दाखु बायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों एसे सम हगारनांगौ। माखासे सुबुंफोरनाव सावस्रिनि बेलायाव फिसा-फिसौ जेंनाफोर जानो हागौ। गोबाव समनिफ्रायनो नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनाय जायखिजाया जेंनाया थाबैनो जोबलांगोन।